12টা বাজাৰ পৰা আৰু 5টা বজালৈকে চুলি কাটা কাম চলিব चार्ली चाप्लिन बादि एक्टर बिथाङा रोंगौ ओंखायनो बिनि एक्टिंआव जोंनि बर' रायजो राजाया गोजावला जोंनि बर' हारिनि गेजेराव 50-60 लाखनि बाजेट खालायनो जोबोद गोब्राब नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव 1 कौटि 2 कौटि 3 कौटि लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ जोबोद बाखनायथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' फिल्मखौ बानायनो थाखाय बाजेटनि थाखाय जोबोद गोनो गोथो जायो माब्रै जायो 1 लाख 2 लाख 3 लाख बारा 20 लाख 25 लाख 30 लाख नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दानि गोहो खुंथायनि सोरबा गेदेरमा दैदेनगिरिनि अननायाव 1 कौटि बर' फरायसा आफादनि बे रलखौ बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि मावनायखौ नुनानै बड'फाया हयथ' मेगनाव मोदै गदों खोमा सोरगोनिफ्राय ना हरगासिनो दङ दा ओंखायनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि रल बिथांमोनहा माहारियानि रल जायाखै दुखुनांथाव बर' रायजो राजाया आरो बर'नि जारिमिनाव जे मानगोनां दिपेन बर'आ प्रेस मिडियानि गेजेरजों जे दिलीप शइकियानो भट होनो थिननाया बे जारिमिनाव थागोन 2 कौटि 3 कौटि 1 कौटिनि बारा बाजेट जाफुंसारनाय फिल्मखौ नुनो थांगासिनो दं जोबोद बाखनायथाव जोंनि बर' हारिनि गेजेरावबो 1 कौटिनि बारा बाजेट खालायनो हानाया जोबोद बाखनायथाव इसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै इसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै इसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै जोंनि हादराव बैसो खमायनो हानाय अबे जायगायाव दं सोरनि जाथियाव दं बुहुमावनो खोनाफेरै नुफेरै बैसो खमायनो हानाय सोर गेदेरमानि मुङा मा नाम आरो सोरखौ हायो जेनेरेल मानसिफोरखौ हाया एक्स एन्ड बेफोरनि बैसोखौ खमायना होनो हानाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बैसो खमायना होनो हानाय सोरबा जुदि 35 बोसोर जादोंबा 5 बोसोर बैसोखौ माइनास खालामनानै होनो हानाय पावार दं सोरबा 40 बोसोर जादोंबा 35 बोसोर बैसोखौ बानायना होनो हानाय सासे गेदेरमा दं सोरबा 45 बोसोर जादोंबा 40 बोसोर खालायना होनो हानाय पावार दं सोरबा माने जिखुनु जाया बैसो बारलांनाय सोरबा रायजो राजाफोरखौ हाया एक्स एन्ड बेफोरखौल' हायो सोर गेदेरमानि मुङा मा नाम भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो अबे हादराव अबे जायगायाव बुहुमाव सोर गेदेरमाया बैसो खमायना होनो हानाय दङ इथिया आरो बर' बर' बुले एकनाय दा बर' अना बर' होननाय गैला जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्सन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्सनाव जोंजों मोगा मोगि जानो हानाय कुनु टीम गैया मेन थांखियाव फैदो अबे हादराव अबे जायगायाव बैसो खमायना होनो हानाय सोर गेदेरमानि मुङा मा नाम प्रमद बर' मानो होनोबा एक्स एन्ड बेफोरनि साख्रिया बिटिआर एकर्डनि उनाव बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै रानिं 5 बोसोर जानो प्रमद बर'नि पावारा साननैसोनि उनाव 5 बोसोरनि पावारा जोबनानै थांसिगोन दा जों बुंनांगोन जायफोर बिटिआर एकर्डनि उनाव एक्स एन्ड बेफोरनि बैसोआ साख्रि लानो दंमोन नाथाय बैसोआ बारलांबाय प्रमद बर'आ बैसोखौ खमायना होनो हागोन ना हाया हायोबाथ' जोबोद मोजां बाखनायथाव नाथाय जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरि जाय फंबायमोना गावनि फरायनायखौ गावनि बिमा बिफानि नाजानाय रायजो राजाफोरनि नाजानाय गावनि न'खरनि नाजानाय जाय न'खरनि जायफोर फरायसा आफादाव गावनि बिबानखौ लानानै लेखा गोरों जानानै बिमा बिफानि नाजानायाव गावनि बैसोखौ गावनि फरायनायखौ हारिनि थाखाय हगारसारबाय जाय फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय गावनि साख्रि लानो गोनां बिमा बिफानि मिजिं गामिनि मिजिं न'खरनि मिजिंखौ फैमाल खालायनानै हारिनि थाखाय जायफोर फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जाय बिथांमोना
आन्दलनाव बाहागो लानाय बिथांमोननि बैसो बारलांनाय माखासे सुबिदाया प्रमद बर'आ बोरो जायफोर लेखा गोरों हारिनि थाखाय नाजासोमनाय हारिनि थाखाय आन्दलनाव बाहागो लानाय बिथांमोननि बैसोआ साख्रियावबो जाला बिथांमोननि थाखाय प्रमद बर'आ सुबिदाखौ मा खालायना होखो जायफोर एग्जाम होनो गोनां जायफोर साख्रि लानो इन्टारभिउआव थांनो गोनां बिथांमोनखौ आन्दलनाव प्रमद बर'आ लेङै गासैबो साख्रिबो फैमाल माखासे फरायनायाबो फैमाल बिमा बिफानि साननायाबो फैमाल आबसुनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय बिथांमोननो प्रमद बर'आ मा सुबिदा होनो हाखो प्रमद बर'आ बेनो बुहुमावनो बैसो खमायनो हानाय सासे गेदेरमा थगायसुलानि मुङानो जाहैबाय प्रमद बर' अबे जायगायाव बिटिआरबो नङा आसामनि बिटिआरनि सिमा साखाथियावनो बे जायगानि मुङा जाहैबाय रङिया नाथाय प्रमद बर'नि सिमाखौ नायोबा प्रमद बर'नि बाउन्डारिया आसामावसो दं होननानै जों खोनानो मोनो बिटिआरावबो गैया होननानै जों खोनानो मोनो जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारिया देरहागोन मानोना बिथाङा इंराजि आरो बिथाङा मा होनो हिन्दीयावबो बिराद एक्सपार्ट इउपिपिएलनि बिजाथि आदा जयन्त बसुमतारिया जुदि बोरैबा देरहालाङोब्ला 5 बोसोर नांगोन खाम्फा बरगयारिया जेरैबादि इंराजि बुङो जयन्त बसुमतारिनो 20 बोसोर नांगोन जोंनि मा होनो बिपिएफनि केन्डिडेट क'क्राझारनि मानगोनां खाम्फा बरगयारि सारा जेरैबादि हिन्दी आरो इंराजि बुङो बेबादि सोलोंनो थाखाय मानगोनां जयन्त बसुमतारिनो 20 बोसोर नांगोन ओंखायनो बिथाङा दिल्लीयाव बोरैबा देरहायोब्लाबो बिथांनो बे 5 बोसोरा भाषा इंराजि आरो हिन्दी सोलोंनायाव थांगोन जेरै 10 बोसोर इलिगेलि एमपि जानाय हिरा सरनेया हिन्दी रोङैनि थाखाय इंराजि रोङैनि थाखाय पार्लिमेन्टआव गाव खोथा बुङामालासिनो थाखुमानो गोनां जादों बेबादि जागोन ओंखायनो दिनै क'क्राझार समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोनाबो जानजि खाफ्राबाय आरो बेनोसिन मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जेरावखि थाङा मानो रायजो राजाया लोब रायजो राजाया जोंखौ मा होनो अनदों आरो दिनैबो जोङो मानगोनां बिक्रम दैमारि आरो जों जों मिटिं खालामगासिनो दङ दिनै इउपिपिएलनि लिडारफोरनाव जेरै मानसि जायो बिथांमोननि इउपिपिएल सरकारनि बिटिसिआव डेभेलपमेन्ट बिनि थाखाय जोंनो भट होनो नांगौ इउपिपिएलआ खालि जाख्ल'नाय आरो थगायनाय आरो बिथांमोना एक्टिंल' रोंगौ बिथांमोना गाबफ्लानो रोंगौ मानगोनां प्रमद बर'आ इलेक्सन खाथियाव गाबफ्लागोन भट बिफ्लागोन बिथाङा सासे चार्ली चाप्लिन बादि एक्टर बिथाङा रोंगौ ओंखायनो बिनि एक्टिंआव जोंनि बर' रायजो राजाया गोजावला बेखौ जानजि खाफ्राबाय आरो जोंहा फोथायनाय दङ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ एबार सानै जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय फार्स्ट टाइम जों लकसभायाव एमपि मोननो थांगासिनो दङ लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव 1 कौटि 2 कौटि 3 कौटि 10 लाख 20 लाख 30 लाख जोंनि बर' हारिनि गेजेराव 50-60 लाखनि बाजेट खालायनो जोबोद गोब्राब नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव 1 कौटि 2 कौटि 3 कौटि जोंनि खोनानो मोननाय मथे 1 कौटिनि बारा थांदों होननानै जों खोनादों जोंनि बर' हारिनि गेजेराव डेन्जार नुफेरै सोर गेदेरमाया जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' फिल्मखौ दिहुनखो नाथाय बे फिल्मखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव साननैसोनि उनाव बा बिश्वकर्मानि गेजेराव देखायनो हागौ कौटि कौटि थाखा गारनानै जोंनि बर' फिल्मखौ बानायनो हानाय गिबि सोर गेदेरमाया जोंनि बर' हारिनि गेजेराव कौटि कौटि थाखा गारनानै फिल्मखौ बानायनो हाखो जोंनि खोनानो मोननाय मथे जोंनि बर' हारिनि सोरबा दैदेनगिरिया आखाइ दं कौटि कौटि थाखा गारनानै 1 कौटि 2 कौटि 3 कौटि डेन्जार नुफेरै दाब दाब जायगा गुबुन हादरनि सिनारिखौबो नुनो थांगोन गुबुन हादरनि सिनारिफोरखौ नुनो थांगोन दानि गोहो खुंथायाव थानाय सारमोननि आमोलाव जोंनि सारमोननि आमोलाव इउपिपिएलनि आमोलाव सोर गेदेरमा दैदेनगिरिनि नाजानायाव कौटि कौटि थाखा गारनानै बर' फिल्मखौ फुरा मावफुंनो हाखो जोबोद बाख्नायथाव जोंनि बर' हारिनि गेजेरावबो कौटि थाखा गारनानै फिल्मखौ फुरा बानायनो हानाय जोंनि खोनानो मोननाय मथे जोंनि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरनि आखाइ दं सोर सासेया दं जों स्पष्ट बुंनो हानाय नङा दानि गोहो खुंथायाव थानाय
गेदेरमा दैदेनगिरि गासैबो नङा सोरबा सासे दं होननानै जों खोनानो मोनो मावाखै जेबो मावाखै दायो जेसेबां जोंनि हा दङ गासिबो हाया डिजिटाइज जाजोबबाय नोंथांमोननि लेखाया न'आव था दा था नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुबानो दायो मोनजोबगोन बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होनना लिरना होबानो जाबाय होमबानो फैगोन बेवहाय मा मा होनांगोन नोंनि नामखौ लिरना हो गामिखौ लिरना हो लोगो लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै दाइल माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो लोगो जमाबन्दी कुनु मण्डलनि उन उन खारनो नाङा बिफानिफ्राय फिसानि नामाव हानाय जाबाय आमार देउताকৰ পৰা পুত্ৰলৈ কি কৈছে লেণ্ড মাটি ট্ৰেন্সফাৰ কৰিবৰ কাৰণে মণ্ডল অফিচত যাই পইচা দিব নালাগে ঘুষ দিব নালাগে কাৰো পিছে পিছে যাব নালাগে 13টা কাম কৰিব পাৰে মোবাইলত এতিয়া মাটিৰ কাম আপোনাৰ আৰু মণ্ডল অফিচত যাব নালাগে এনেকা বহুত কাম আছে যি কামবিলাক আমি কৰি আছো আমাৰ যিবিলাকে কাপোৰ বই তেখেত সকলৰো আমি গোটেই মানে ডাটাবেছ বনাই আছো মই এতিয়া 1000 জনমান এম্ফু फिसिग्राफोर दङ बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै 3 केजि फानखो ना 4 केजि फानखो फिथिबखो डाइरेक्ट रायलायहरनो हायो बे बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन सुरेन मोसाहारिया 4 बिगा लेमन गायदों उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों बे डाटाखौ गासैबो खालामजोब्बाय जोङो बेखौ बिपिएफआ कुनु दिन हानाय नङामोन दिनै आङो हिसाब खालामना बरनबाय মই হিসাব কৰি ওলালো 2020ত আমাৰ সরকার গঠন কৰাৰ লগে লগে বিটিসি অঞ্চলৰ এগ্রিকালচার প্রোডাক্ট এগ্রিকালচার মাই আবাদफोरनिफ्राय मोननाय रां बियो 1900 कोटिमोन बेसां 1900 कोटी 1900 कोटी आছিলে 1900 कोटी আমার ধান আমার এই কি কয় তামোল সৰিয়হ বেলেগ বেলেগ বস্তু বিক্রি কৰি পোৱাটো 1900 কোটি আছিল 4টা জিলাত আজিৰ তাৰিখত আমাৰ এগ্রিকালচার প্রোডাক্ট বিক্রি করে মানুহে পায় 5600 কোটি ইমানখিনি উৎপাদন বাঢ়ি গল 5600 কোটিনি দায়ে जोंनिया फाननो हानायनि बेबस्था जाबाय दा এই বস্তুবিলাক কৰি আছো प्रत्येकটো समस्तियाव मोनसे मोनसे महिला मार्केट बानायगासिनो दङ प्रत्येकটো ভিসিডিসিयाव जोङो माने नलेज सेन्टार बानायगासिनो दङ प्रत्येकটো माने समस्तियाव ऑडिटोरियाम बानायगासिनो दङ रायजो राजाफोरनो जी नांगौ जेसेबां सिएलएफर अफिस আছে इटु आमी निर्माण কৰিবলৈ গৈ আছো जिमान सिएलएफ अफिस আছে कारण বাইদেউ সকলে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ গছৰ তলত বহি মিটিং কৰিব লাগে এই সমস্যাবিলাক সব সমাধান কৰি আছো গতিকে বহুত কথা ক'ব লগা আছে পিছত কম মই সকলোকে ধন্যবাদ জনালো এতিয়া আৰু বড়ো অবড়ো বুলি একো নাই दा बरो अना बरो होननाय गैला जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्शन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्शनाव जोंजों मोगा-मोगि जानो हानाय कुनु टीम गैया बिपिएफनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्शनाव गावनि समस्तियाव जेननायसो जाय एमसिएलए समस्तियावनो जेनबाय बियो बोरै 24टा एमसिएलए समस्तियाव देरहालायखो गावनि समस्तियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्तियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारण चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामे बिबारनो होगोन
किन्तु क'क्राझाराव जोंहा ट्रेक्टरनो होगोन ठीक जाबाय नङा होमबा आङो बारा बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছে তো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটো বুজি পায় নাঙল ভাঙি গল নাঙলটো 2020 সনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছো ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনেই মানে কোকলাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বৈখবো অবংলাউৰিয়া मोजाङैनो लाखिथो खनसे बयबो स्लोगान हो जयন্ত बसुमतारी जिंदाबाद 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 जयন্ত बसुमतारी जिंदाबाद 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 जयন্ত बसुमतारी जिंदाबाद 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 थैंक यू जों जेबो मावाखै दायो जेसेबां जोंनि हा दङ गासिबो हाया डिजिटाइज जाजोबबाय नोंथांमोननि लेखाया न'आव था नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुवानो दायो मोनजोबगोन बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होनना लिरना होबानो जाबाय होमबानो फैगोन बेवहाय मा होनांगोन नोंनि नामखौ लिरना हो गामिखौ लिरना हो लोगो लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै दाइल माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो लोगो जमाबन्दी कुनु मण्डलनि उन खारनो नाङा बिफानिफ्राय फिसानि नामाव हानाय जाबाय आमार देउताকৰ পৰা পুত্ৰলৈ কি কৈছে লেণ্ড মাটি ট্ৰেন্সফাৰ কৰিব কাৰণে মণ্ডল অফিচত যাই পইচা দিব নালাগে ঘুষ দিব নালাগে কাৰো পিছে যাব নালাগে 13টা কাম কৰিব পাৰে মোবাইলত যা মাটিৰ কাম আপোনাৰ আৰু মণ্ডল অফিচত যাব নালাগে এনেকা বহুত কাম আছে যি কামবিলাক আমি কৰি আছো আমাৰ যিবিলাকে কাপোৰ বই তেখেত সকলৰো আমি গুটে মানে ডাটাবেস বনাই আছো মই এতিয়া 1000 জনমান এম্পু फिसिग्राफोर दङ बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलाय हरो कम्पिउटाराव नायनानै 3 केजि फानखो ना 4 केजि फानखो फिटिबखो डाइरेक्ट रायलाय हरनो हायो बे बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन सुरेन मोसाहारिया 4 बिगा लेमन गायदों उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों बे डाटाखौ गासैबो खालामजोबबाय जोङो बेखौ बिपिएफ आ कुनु दिन हानाय नङामोन दिनै आङो हिसाब खालामना बरनबाय মই হিসাব কৰি উলালো 2020ত আমাৰ সরকার গঠন কৰাৰ লগে লগে বিটিসি অঞ্চলৰ এগ্ৰিকালচাৰ প্ৰডাক্ট এগ্ৰিকালচাৰ মাই আবাদफोरनिफ्राय मोननाय रां बियो 1900 कोटीमोन बेसां 1900 कोटी 1900 कोटी आছিলে 1900 कोटी आमार धान आमार এই কি কয় তামোল খৰিহ বেলেগ বেলেগ বস্তু বিক্ৰী কৰি পোৱাটো 1900 कोटी আছিল 4টা জিলাত আজিৰ তাৰিখত आमार एग्रिकालचार प्रडाक्ट बिक्री करे मानुहे पाय 5600 कोटी इमानखिनि उत्पादन बारि गल 5600 कोटीनि दायो जोंनिया फाननो हानायनि बेबस्था जाबाय दा এই बस्तुबिलाक करि आसु प्रत्येकटो समस्थियाव मोनसे महिला मार्केट बानायगासिनो दङ प्रत्येकटो भिसिडिसियाव जोङो माने नलेज सेन्टार बानायगासिनो दङ प्रत्येकटो माने समस्थियाव ऑडिटोरियाम बानायगासिनो दङ रायजो राजाफोरनो जिजिनांगो जेसेबां सिएलएफर अफिस আছে इटु आमी निर्माण কৰিবলৈ গৈ আছো जिमान सिएलएफ अफिस আছে कारण বাইদেউ সকলে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ গছৰ তলত বহি মিটিং কৰিব লাগে এই সমস্যাবিলাক সব সমাধান কৰি আছো গটিকে বহুত কথা ক'ব লগা আছে পিছত কম মই সকলোকে ধন্যবাদ জনালো এতিয়া আৰু বড়ো অবড়ো বুলি একো নাই দা বড়ো অনা বড়ো নাই গैला जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्शन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्शनाव जोंजों मोगा-मोगि जानो हानाय कुनु टीम गैया बीपीएफ नि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्शनाव गावनि समस्थियाव जेननायसो जाय एमसीएलए समस्थियावनो जेनबाय बियो बोरै 24 ता एमसीएलए समस्थियाव देरहालायखो गावनि समस्थियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै
मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्तियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारन चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामे बिबारनो होगोन किन्तु क'क्राझाराव जोंहा ट्रेक्टरनो होगोन ठीक जाबाय नङा होमबा आङो बारा बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছেতো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটো বুজি পায় নাঙল ভাঙি গ'ল নাঙলটো 2020 সনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছো ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনেই মানে কোকলাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বয়খবো অবংলাউৰিয়া মোজাङैनो लाखिथो खनसे बयबो स्लोगान हो जयन्त बसुमतारी जिंदाबाद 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 जयन्त बसुमतारी जिंदाबाद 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 जयन्त बसुमतारी जिंदाबाद नाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय जे बिपिएफ दोलोआव जोंनाव एजेन्डा दङ आरो जों बिपिएफनि साफ्रोमबो मावथि सोद्रोमा बिथांमोनहा क'क्राझार लकसभा समस्तियाव गोलैनाय आरो दरं उदालगुरि समस्तियाव गोलैनाय मोनफ्रोमबो गामियाव थांनानै मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों फैबाय थानाय लकसभा इलेक्सन जे दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव जे नांगोलनि सावगारियाव भट होनानै जे जोङो बिटिसि ओनसोलनिफ्राय सानै रोंखा राखा मानाव गेदेर खाम्फा बरगयारि आरो मानाव गेदेर दुर्गा दास बर' बिथांमोनखौ बिटिसि ओनसोलनिफ्राय सानै एमपि जाहाथे दैथायहरो आरो बे ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथांमोना पार्लियामेन्टआव थांनानै जाहाथे खोथा बुंहैगोन जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ दोलोआ रायजो राजाखौ खावलायदों जोंनो भट हो मानोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे ओनसोलखौ जौगानाय लाबोदों 2003आव बिटिसि जायनि सिगाङाव जेबो गैयामोन बाव सिआइटि गायसनदों बाव मेडिकेल कलेज गायसनदों बाव इन्जिनियारिं कलेज गायसनदों बाव लामा दालां 10टा साब डिभिजन आरो गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होदों आरो गोबां मानसिफोरखौ कन्ट्रेक्टर बानायदों डेभेलपमेन्ट खालामदों दा ओंखायनो जोङो डेभेलपमेन्टनि नामावसो जोङो भट बिदों जे सेंग्रा सिख्लानि जेंनाखौ फोजोबनो नांगौ बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननो नांगौ भेन्सार स्कुला सरकारि जानो नांगौ बिनि थाखाय जोङो डेभेलपमेन्टनि नामाव आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफआव जों भट बिदों दा दिनै इउपिपिएलनो मानो थाखाय भट होनो नांगौ जों थोंजोङै सोंनो नागिरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद गावसोरखौ माहारियारि आफाद बुंनाय दिपेन बर'आ जे दरं उदालगुरियाव गावनिनो बर' हारिनि सासे केन्डिडेट जे दुर्गा दास बर' दङ दुर्गा दास बर' थासेयावबो बिथांमोना दिलीप सयकियानो भट होनो थाखाय खावलायदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद नंला बिथांमोनहा सासे एमपि नि केन्डिडेट मा होनो दिलीप सयकियानि पकेट सिङावसो थाहैबाय दिनै दिलीप सयकियानिफ्राय थाइबेसे फैसा लानानै इउपिपिएलआ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दरं उदालगुरिखौ दिलीप सयकियानो भट होनो थाखाय मानो खावलायखो दिनै दुर्गा दास बर' जोंनि माहारियारि आफादनि मा होनो जोंनि सासे बर' फिसानिनो मोनथिबाय बर' फिसानिनो सासे बिजाथि दुर्गा दास बर' दंमोन बड'फाया जुदि थांनानै थानायमोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर'नि बे मा होनो रावखौ आरो बे बिथांमोननि जे रलखौ नुयोब्ला बड'फाया दुखु नांगौमोन बड'फाया बुंलांदों बुहुमनि बर'फोर गेरेमसा जा आरो गावनि हारिखौ अन होननानै दिनै नाथाय बड'फानि प्रिन्सिपाल आरो आइडिय'लजिनिफ्राय उल्था थांबाय मानगोनां दिपेन बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन समफोर बिथांमोना बर'नि जेंनायाव बिथांमोनहा गसंला दिनै बर' हारिखौ इउपिपिएल सरकारा एबेक्सन खालामदों बर'नि न'खौ सिमफायदों उन्दै उन्दै खुदियाफोरा जानो थाखाय ओंखाम गैया जादों नाथाय बैबादियाव
दुलाराय बर' फरायसा आफादा राव होला दिनै बेंसारि स्कुला सरकारि जायासै बिनि सोमोन्दै बिथांमोनहा जेबो राव बुंला दिनै इउपिपिएलआ जोंनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोनखौ 10टा कलेजखौ जाबाय प्रभिन्सियेलाइज जासिगोन होननानै बिथांमोनहा थगायनानै दोनदों समाजनि गोरों गोरा प्रिन्सिपाल आरो प्रफेसारखौ इउपिपिएलआ थगायदों बेयाव इउपिपिएलजों लोगो नांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थगायदोंसो जों दुखुनांथाव बाथ्रा जे बर'नि थाखाय बर'खौ मास्टार रेस दानो थाखाय जोनोम जानाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे आफादावनो थानानै खामानि मावलांदोंमोन मा होनो बड'फाया अख्रां सानिफ्राय सोरगोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रलखौ बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि मावनायखौ नुनानै बड'फाया हयथ' मेगनाव मोदै गदों खोमा सोरगोनिफ्राय नाहरगासिनो दङ दा ओंखायनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि रल बिथांमोनहा माहारियानि रल जायाखै दुखुनांथाव बर' रायजो राजाया आरो बर'नि जारिमिनाव जे मानगोनां दिपेन बर'आ प्रेस मिडियानि गेजेरजों जे दिलीप सैगियानो भट होनो थिननाया बे जारिमिनाव थागोन आरो बिथांमोनहा दिनै गावनि हारिजों दुर्गा दास बर'जों बिथांमोनहा गसंफायाखै नाथाय जों अब्लाबो दरं उदालगुरिया जोंहानो मानगोनां दुर्गा दास बर'आनो देरहागोन मानोना गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनहाबो जातिनि सेन्टिमेन्ट दङ बिथांमोननाव जातिनि सेन्टिमेन्ट दङ ओंखायनो गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना दुर्गा दासनो भट होगोन नोंथांमोना सिरिथा नोंथांमोना जोंखौ बिसास खालाम होननानै गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनहा जोंनो फननि गेजेरजों बिथांमोना जों मेसेज हरदों जों आसा खालामो जे जोंहा दरं उदालगुरियाव मानगोनां दुर्गा दास बर' बिथाङा देरहागोन आरो गोबां एबसुनि आरो गोबां जाति सेन्टिमेन्ट थानाय बै दरं उदालगुरि समस्तिनि बर' रायजो राजायाबो भट होगोन आरो ओरैहाय जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारिया देरहागोन मानोना बिथाङा इंराजि आरो बिथाङा मा होनो हिन्दीयावबो बिराद एक्सपार्ट इउपिपिएलनि बिजाथि आदा जयन्त बसुमतारिया जुदि बोरैबा देरहालाङोब्ला 5 बोसोर नांगोन खाम्फा बरगयारिया जेरैबादि इंराजि बुङो जयन्त बसुमतारिनो 20 बोसोर नांगोन जोंनि मा होनो बिपिएफनि केन्डिडेट क'क्राझारनि मानगोनां खाम्फा बरगयारि सारा जेरैबादि हिन्दी आरो इंराजि बुङो बेबादि सोलोंनो थाखाय मानगोनां जयन्त बसुमतारिनो 20 बोसोर नांगोन ओंखायनो बिथाङा दिल्लीयाव बोरैबा देरहायोब्लाबो बिथांनो बे 5 बोसोरा भाषा इंराजि आरो हिन्दी सोलोंनायाव थांगोन जेरै 10 बोसोर इलिगेलि एमपि जानाय हिरा सरनेया हिन्दी रोङैनि थाखाय इंराजि रोङैनि थाखाय पार्लिमेन्टआव गाव खोथा बुङामालासिनो थाखुमानो गोनां जादों बेबादि जागोन ओंखायनो दिनै क'क्राझार समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोनाबो जानजि खाफ्राबाय आरो बेनोसिन मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जेरावखि थाङा मानो रायजो राजाया लोब लोब रायजो राजाया जोंखौ मा होनो अनदों आरो दिनैबो जोङो मानगोनां बिक्रम दैमारि आरो जों ज' मिटिं खालामगासिनो दङ दिनै इउपिपिएलनि लिडारफोरनाव जेरै मानसि जायो बिथांमोननि इउपिपिएल सरकारनि बिटिसिआव डेभेलपमेन्ट बिनि थाखाय जोंनो भट होनो नांगौ इउपिपिएलआ खालि जाख्ल'नाय आरो थगायनाय आरो बिथांमोना एक्टिंल' रोंगौ बिथांमोना गाबफ्लानो रोंगौ मानगोनां प्रमद बर'आ इलेक्सन खाथियाव गाबफ्लागोन भट बिफ्लागोन बिथाङा सासे चार्ली चाप्लिन बादि एक्टर बिथाङा रोंगौ ओंखायनो बिनि एक्टिंआव जोंनि बर' रायजो राजाया गोजावला बेखौ जानजि खाफ्राबाय आरो जोंहा फोथायनाय दङ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ एबार सानै जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय फार्स्ट टाइम जों लकसभायाव एमपि मोननो थांगासिनो दङ।